हरिसिंगाया मानि नाम थाखो दे? दे नों खिथाना होदो। ओमफ्राय तेजपुरा मानि नाम थाखो? देलाय खिथालाय जोंनो। दे। मिथिया दे। हरिखौ बुङो कृष्ण। अ कृष्णआ फेम्फा सुना हरबायनो ओइ तेजपुराव बान राजानो। ओमफ्राय बिनि फिसाला माबाया मा नाममोन गदापानिया ओइ बान राजानि फिसाजोखौ गोसो थोयोमोननो। ओमफ्राय लायनो थांनायाव दा बान राजाया हरिनो हरा। आं बिनो बिहामजो होनो हाया। ओमफ्राय हरिया फेम्फा सुना हरबाय गं मोसौनि गं दानना हरबायनो। औ दिनैनिफ्राय लाराय जानांसिगोन होननानै जि लाराय जाबायनो ओमफ्राय बियो बान राजाया जेनना थाबायनो। ओमफ्राय बिनि फिसाजोखौ खावना लाबोबाय। खावना लाबोनायाव तेजपुरा मानि नाम थाखो? आकता थैनि लाल अरगें हाजोआव थैया तेज जाबाय ने? सेस बिनिखाय तेजपुर नाम थाबाय। दे बिसेयावनो आं फोजोबनाय जाबाय। ब्रह्मपुत्रआ मानि नाम थाखो बेखौ खिथा। ब्रह्मपुत्रआ मानि नाम थाखो? दे खिथालाय। सासे ब्राह्मणा जोंनि थिफेराना आगोलनि माबाफोरखौ फुजा खामनायावनो ब्रह्मपुत्रआ बुंबायनो नोंनि फिसाखौ आंनो सासेबाबो दान होनांगोन होनबायनो। सोर होनखो? ब्रह्मपुत्रआलाय मा नाम? बिनि ब्राह्मणा बामोना ब्रह्मपुत्रआलाय मा मोनाबाव? बिनि फिसालाखौ दैयाव ज्राव ब्रह्मपुत्रआथ' दैसो। ओमफ्राय आगोलाव नाममोन? गावनि फिसालाखौ मानसिया ब्रह्मपुत्रमोन। ब्रह्मपुत्र नङा। ब्रह्मपुत्र माने ब्रह्म माने बामोननि पुत्र माने फिसाला। ओमफ्राय ब्रह्म माने बामोन पुत्र माने फिसाला। बेखौ दान होनायाव बियो दैयाव हरबाय। ब्रह्मपुत्र जाबाय दैया। बिनिखाय ब्रह्मपुत्र नाम दिनैसो मिथिदों। आं हायो। आरो माजुलिबो मिथिनो माथो नों आबौआ? माजुलिखौबो। माजुलि हारिखौ रोंला? मबेखौ? माजुलि दैमा। मा दैमानि खिथानो हायो बेखौ खिथादो रे। माजुलि बै दैमायाव हौवा हिनजाव सानैया सासे बामोनदों मन्दिराव थांनानै बै दैसानि दैजों दुगैनानै जुलि जानायनो। ओमफ्राय गैला। माजुलि बिमानि जुलि। बिमानि जुलि। मा माने मा नङा। जुलि माने जुलि। बिया जाबाय। दाउदैया फार्स्ट जोनोम जाग्रोनाय ना दाउआ? ओरैखौ खिथा आरो। बेथ' गुवाहाटीनिफ्राय बेसेबां किल'मिटार हरिसिंगानिफ्राय बेसेबां किल'मिटार? गुवाहाटीनिफ्राय हरिसिंगानिफ्राय बिनिफ्राय नङा हरिसिंगानिफ्राय 505 किल'मिटार। 505 किल'मिटार। गुवाहाटीनिफ्राय जोंनि हरिसिंगानिफ्राय गुवाहाटीसिम 505 किल'मिटार। मिन्थिनाय आबौआ बिराद बांसिन। आंखा हाया। दे आरो मा मिथि खिथाबावलाय? दाउला गाबनाय मैखुन दाउला गाबनायनिखौ खिथादो।
देलाय खिथा दाउला गाबनायखौबो हायो आं माबायसा आयौ देलाय खिथालाय दाउला गाबनाया माबायसा हरायघाट दलं गाबबायनो बनायबाय थादों बनायबाय थादों हरायघाट दलंखौ ओमफ्राय लासित बरफुकना बे दलंखौ बनायना गारलांदों होमबाला हायनानै बिमाया बुंबायनो ओइ नों मानो इसां हर दं सान दं मानो इसां बे दलंखौ मानो मावबाय थादों होनबाय नाय देहतकै ममाय डाঙर নহয় लासित बरफुकना मा बुंखो देहतकै ममाय डाঙर নহয় हबसो दानस'बायनो बिमायखौ नासबाय बादा खालामनायनि ए देसासो गोदोर ना बिमाय गोदोर देसा गोदोर होमबा गथ' देशनि मानसिफोरा बे दलंखौ बारगोन होमबा बे बिमाया मानो बादा खालामनांगौ दानस'बाय नंगौ सोर मास्टरा बुंगोन बुं 얘랑 민치니 아버 놈구나. 마 탐나니 설렁. 마커? 마 탐나니 설렁. 마 탐나니? 아무 미치야. 방콜롱이게 함디네 비도 비비잖아. 그 쉬어 말이. 그래. 너 방콜롱. 민 카메라 킵 찾으나 봐. 이랑 많이 나구나. 네. Hoda be ada brem kamu ne bihau berai ke biham juga hoda be ada brem kamu ne lere सानसेखालि मा खालामखोनो बे बोराया मास्टर हमखौ हाय बंफां ङाव खलं दोङो खलं खलं होमबाला ओमफ्राय हाबना थाहैबाय नो बोराया फिसाफोर आंखौ हदायबो फुजा खालामनांगौ होनबाय भगबान जानानै दंफां खलंआ बिहाव होननानैथ' मिथिया बिहामजोआ भगबान देबतासो सानदों देबता सानबाय दिनलाय मा नांगौ प्रभु होनबाय नो बिहामजोआ आयौ आंनो दाउ मासे गोथार गेदेर नायनानै संना होफैदे हैदिनासो जि मोनजाबायनो बे बोराया बिहामजोखौ देबता जानानै थगायनानै मोनजागौबाय जारलासोलै ओमफ्राय बे बिहावा ओंखारबायनो अहागौबायदि खलंनिफ्राय ओमफ्राय बबे देबतामोन बेलाय होनफैसिगोन न'आव बबे देबतामोन बेलाय बे दंफांखौ दानख्लायस्रानांगोनलै होननानै बेसो उल्था थिनबायनो देबता जानाया नङाबा गावगायसो ओमफ्राय दानख्लायखांनानै सावरि लिंबायनो दंफां दाननो सावरि लिंबालाथ' आरो खाम बेदर मोनजाखांलायबाय सावरि दं दासो अहाबायलै आयो दासो मोनना लाबाय सेस जाबायनो दाउआबो सेस जाबाय गावआबो मोनजागौबाय गावआबो मोनजागौबाय डाइलगसो नामासो डाइलग नङा हसा जानाय घटना
허사이 예. 호사마라라. 누구로 예. 누구 먼저 타라면 너와 하마문 비함자 호타라면 누. 연습바이. 먼저 봐 아래 연습. 쳐보는 거 마등 바워. 마등을 kita bawa deh. 누나 남의 능래야 사부후아 마부후아 산루후유 너는